आंनि बडलेण्ड नांगौ यूट्यूब चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनैहाय आंनि नैथि दिन बे पार्ट 2 आवहाय आङो मोनसे बाथ्राखौहाय सावरायनो नोंथांमोननिसिम लाबोदों। बर' हारिया बेसेबां अलखदाव आरो थांनाय 1 जुनावहाय डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बर'नि सायावहाय मा बुंखो जोङो बेखौहाय फंनैसो जोङो सावरायनि। मोनथिखाबाय जानांगौ गोबां सुबुंफोरा बिबायदिनो निउसाव नायबाय जानो हागौ, पेपाराव नायबाय जानो हागौ। डक्टर हिमन्त आरो आंनि बे थाम्बनेइलावबो नायनानै नोंथांमोनहा बुजिखाबाय जानो हागौ। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सोरनि एनार्जिजों लानानै बबे बोलोजों लानानै दिनै बिथाङा बेबायदि बाथ्राखौ बुंखो। दिनै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया पलिटिकल साइन्स स्पेशलिस्ट आरो ल सासे बेचलर अफ ल बेखौबो स्टाडि खालामनाय सासे मानसि। दिनै बिथाङा बर' हारिखौहाय स्टाडि खालामनानै नायदों जानो हागौ, नुबाय बर' हारिया खौसेथि गैया गावजों गावनो। बेखौ लानानै दिनैहाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेबायदि बाथ्राखौ बुंदों जानो हागौ। सांग्रां जानांगौआ जोंसो, जों गुबुनखौ सोंखारिनानै जोङो दिनैहाय लाब गैया। रायजो राजाफोर जोङो मिथिखागौ गुबुन हारिया जोंखौहाय सोबख'नानै जानाय, गादबनानै जानाय, नारसिननानै जानाय, बेखौनो लानानै जोंनि बारग' शिब हाग्रामा महिलारि साराबो न बडलेण्ड नरेश बेबायदि बाथ्राखौ लानानै बिथाङा बुंदोंमोन। आरो बिथाङा जेब्लानाखि जे पावाराव थानाय समावहाय बे समावहाय बिथाङा बुंदोंमोन खुनु बडलेण्ड जानायनि क्राइटेरिया गैया। आङो बिथांखौथ' मा साबजेक्टआवहाय पास जादों बेखौथ' मिथिया। दिनैहाय डक्टर हिमन्त बिश्व शर्माया माबेहाय पलिटिकल साइन्सआव स्पेशलिस्ट, बियो राजनीतिखौ माबोरै खुंनांगौ बिथाङा मोजाङै मिथिगौ। आंबो दिनै पलिटिकल साइन्सआवहाय मास्टार डिग्री स्पेशलिस्ट हिसाबै आंबो दिनैहाय एसे बेखौहाय मिथिगौ हिसाबै आङो बे बाथ्राखौ लाबोनो नोंथांमोननि गेजेरावहाय आखायाव लादों। नोंथांमोनहा जोबजासे खोनासंलां। दिनैहाय मबे बोलोखौ लानानै, मबे पावारखौ लानानै मोनथिखा हसिखा बिथाङा बेबायदि बाथ्रा बुंदों, बर' भूमि हुकिया रायजो गठन कितिया सम्भव नहब। बिथाङा बे रावखौहाय बोरै बुंनो हाखो? आरो बिथाङा बे समावहाय दाख्लि 1 जुनावहाय माबायदि होदों, बडलेण्ड मुभमेन्ट खालामनायावहाय, बडलेण्ड सोमावसारनायावहाय थैनाय बर' सुबुंफोरनो अनसुंथाइ 18 सुबुंफोरनो होदोंमोन ना, 30 जन सुबुंनो थाखाय होनो राजि जादोंमोन। बे समाव बिथाङा 18 जन मानसिनो होनो हादों। बेयावहायनो बिथाङा बुंदों बर' भूमि हुकिया रायजो गठन कितिया सम्भव नहय। बेबायदि बाथ्राखौ बुंदों। रायजो राजाफोर गासै मेलेमजिबि जोंनि बर' रायजो राजा नोंथांमोन, बेखौहाय दिनैहाय जोङो मिथिनो मोनगौ। दिनैहाय जोङो मोनसे खाहाबत दङ रायजो राजाफोर, जोंनि बेखौ आंनि जे बाथ्रा बुंनायखौ बुजिनो नाजा। जोंनि बर' हारिनि, जोंनि ट्राइबेलनि खर'आवहाय दिनै बेल देख्रुबनानै दिनैहाय गुबुन जातिफ्रा दिनै रायजो खुंगासिनो दङ। दिनैहाय नायदो बिजेपिआव सोरमोन? दिनै सर्बानन्द सन'वाल बिथाङा जे चिफ मिनिस्टारमोन, बिथाङा थैदों ना बिथाङा सासे एक्सिडेन्ट जानानै माबा मोनसे बेमार जानानै दिनै दङमोन? दिनैहाय जोंनि माखासे ट्राइबेल सुबुंफ्रानो, जोंनि ट्राइबेल सुबुंफोरनि खर'आव बेल देख्रुबनानैनो बिथाङा दिनै चिफ मिनिस्टार जाबाय। जोंनि ट्राइबेलनि गेजेराव खौसेथि गैया, जोंनि बर' हारिनि गेजेराव खौसेथि गैया। जे पावाराव थानाय समावनो जोङो बावलाङो। हाग्रामा महिलारि बिथाङाबो जे पावाराव थानाय समाव बुंदोंमोन बडलेण्ड खुनु मोननांगौ क्राइटेरिया गैया। आङो बेखौ दहाय एसे सिगांबो बुंखाबाय, बिथाङा मा फरायनानै पास जाया। जोङो इन्डियाननि कनस्टिटिउसननि आर्टिकेल 4 आवहाय जोङो फरायबा मिथिनो मोनो रायजो राजाफोर, जोङो बेवहाय मिथिनो मोनो बबेबा रायजोआवहाय बबेबा हारिया देरसिन जायोब्ला आरो बबेबा रायजोआवहाय गोजोननाय गैयै जायोब्ला खुंनो थाखाय
उसुबिदा जायोब्ला बे गिदिर मोनसे रायजोखौ बोखावनानै आलादा मोनसे रायजो खुंनायनो हानायनि मोनसे इन्डियान कन्स्टिटिउसन आर्टिकेल 4 आव रोखा रोखा लिरनाय दं। आं बेनारावबो लागायनानै होबाय नोंथांमोन, बे थाम्बनेइलावहाय लागायनानै होबाय। नोंथांमोना बेखौ फरायनानै नाय आरो नोंथांमोना सार्च खालामनानै नाय। दिनैहाय थांनाय साननैनि सिगां सासे हारसा बुरियाबो तामुलपुरावहाय सासे कम्पिउटार फोरोंगिरिखौ बुनायनि सायावहाय मा बुंदों? बर' एबसुआ फाल्तु होननानै बुंदों। बे बाथ्राखौ बबेनिफ्राय बुंनो हाखो बिसोरलाय? सिङावहाय माबा मोनसे बिसिनावहाय सिङाव सावरायनाय दङ खोमा। बेबायदिनो मोनाफ्रावहाय मिथिं दावथिं जायो खोमा। जोङो गुबुन हारिखौ माबायदि खालामनांगौ। दिनै आहमफ्रा बिसिबां सनाव फैया मिथिगौ रायजो राजाफोर? 1228 सनावसो बिथांमोना आसामाव फैदों। नाथाय गोदो गोदाय बे सन जायैनि सिगांनो जोंनि बर' हारिया बे जोंनि आसाम रायजोआव रायजो जाबोनाय मोनसे हारि। नाथाय बै हारसा बुरियाबो दिनै जोंखौ मानो बुंनो बबेनिफ्राय बोलो मोनखो? बर'आ बे जायगायाव गैया, एसामिसफोरनि अननायावसो दङ होननानै मानो बुंजाखो? 1228 मायथाइयावसो आहमफ्रा बे जोंनि नर्थ इण्डियाआवहाय फैदों रायजो राजाफोर। गोदो गोदायनिफ्रायनो जोङो दङ। दिनैहाय जोङो रायजो दङमोन। दिसपुरा सोरनिमोन? गबिन्द चन्द्र जोबथा राजाया सोरनिमोन? आरो गोबां जोंनि हिस्ट'रिखौहाय सिखोना जोहोलावमोना बबेयाव थानानै रायजो खुङामोन? बबेयावहाय बिसोरो थानानै बेबायदि दावहा नाङामोन? बेखौ साननानै नायदो। जों बर' हारिया सिगां ना बबेबा एसामिस हारिया सिगां, बबे हारसा हारिया सिगां? जोङो एसटि सुबुंफ्रा, बर' हारिफ्रा जोङो थागिबि रायजो राजाफोर। इन्डियान हिस्ट'रियाव जोङो नायोब्ला मोननो हायो आहमफ्रा जोंनि आसामावहाय फैनाया 1228 मायथाइयावसो फैदों। 1228 मायथाइयावसो फैदों। 1228 मायथाइयावसो फैदों रायजो राजाफोर। नाथाय दिनै जोंनि खर'आवसो फैनानै जों खौसेथि गैयैखाय दिनैहाय जों गावजों गाव सैलायनो हायैखाय बेबायदिनो गोबां सुबुंफ्रा सालाक नालाय जोंखौहाय बेबायदिनो बै समावहाय मानसिफ्रा जौ लोंनानै थाग्रा, बेबायदिनो आबाद मावनानै जाग्रा बेबायदि सुबुंमोन। बै समाव बिसोरो ब्राह्मण गोष्ठीनि मानसिमोन नालाय बे समाव बिसोरो गियानि सुबुंफोर मानसिफोरखौहाय बेबायदिनो गियान होग्रा। बेबायदि हिसाबै जोंखौहाय गुबुन जायगानिफ्राय फैनानै जोंनि ट्राइबेल सुबुंफोरखौहाय दैदेननानै जाफैनाय आरो बेबायदिनो गोरलै मोनलांनानै दिनैहाय माबोरैहाय जोंनि ट्राइबेलफोरखौहाय सिङाव दोननानै दिनै राजत्व खालामनायखौ जोङो मिथिनो मोनो। दिनैहाय इण्डियानावहाय ब्रिटिशफ्रा बिसिबां दंमोन? इण्डियानाव 3 लाखल' दङमोन बै समावबो। जोंनि इण्डियानखौहाय जे 1775 मायथाइयावहाय जे फैनानै बिसोरो 200 बोसोर जोंनि इण्डियानखौहाय, बे समाव जोंनि इण्डियाननि बे खमजुरिखौ नुनानै बेबायदिनो निराला सिरियास गैयैखौ नुनानै जोंनि इण्डियानखौ गादबनानै ब्रिटिशफ्रा जादोंमोन। बेबायदिनो जोंनि बर' हारियावबो बेबायदिनो नाहा मैहा दङमोन नालाय रावबो सिरियास गैया। रायजो नांगौ ना नाङा बेफोरबो सिरियास गैया। मावनानै दांनानैनो जानो हायो, हिसाब गैयै हा हु दं हिसाबैहाय, मावथ'नो हायै जाथ'नो हायै बेफोरबायदि हा दङ हिसाबैहाय बर'फ्रा दिनैहाय गुबुनफोरखौ सोनानै लाबोनाय जोङो बेखौ मिथिनो मोनो। जोङो माखासे बावैसो सिगांनि माखासे जोङो सिगांनि सुबुंफोरनिफ्राय जोङो मिथिनो मोनो। रनेन मन्थ्रिमोन बिसोरो जोंनि गावसिनि गार्डिनि थाखाय एरियायावहाय मा खालामा? रायजो राजाफोर बेखौहाय नोंसोर साननानै नायदो, सोंनानै नाय। रनेन मन्थ्रिमोनहा मा मावबोआमोन? एसे गागिफोरनाव सोंनानै नाय। बेखौ नांगौब्ला आङो उननि भिडिअफ्राव लाबोगोन, कमेन्ट खालामहर जुदि रनेन मन्थ्रिमोनहा मा मावबोआ एरियायावहाय। नंगौ बर' हारिनि थाखाय एसे मावबोदों, नाथाय बिथांमोनहाबो एसे भुल मावबोदों। एसे नङा गेदेरथार भुल मावबोदों जोंनि एसटि हारिनि थाखाय, जोंनि बर' हारिनि थाखाय। गावसिनि गार्डिखौ लानानै
गावसिनि भट बेंकखौ लानानै रायजो राजाफोर बेनिखायनो जोङो दिनैहाय जोङो सांग्रां जानो गोनां दिनैहाय सासे मिथिखा हसिखा सासे पलिटिकल साइन्सआवहाय स्पेशलिस्ट जानाय ल'आवहाय बेचलर अफ ल' बेयावहाय पास जानाय सासे मानसि जोंनि आसामनि गिबि मन्त्रि बिथाङा दिनैहाय बुंदों बर' भूमि खुखिया रायजो गठन करा खिथियाव सम्भब नहब होननानै बिथाङा बुंदों। जोंनि बर' हारियाव दिनै खौसे गैयिनि थाखाय बिथाङा बेबायदि बाथ्राखौ बुंनो जानो हागौ। दिनैहाय जोंनि एसटिफोरखौ लानानैनो जोंनि एसटि जे सर्बानन्द सनवाल चिफ मिनिस्टार बेखौहाय नाथ्रोदनो हादों। जोंनि बर' आरो जोंनि एसटिफ्रा जुदि सापर्ट खालामामोनब्ला दिनैहाय हेमन्त बिश्व शर्माया दिनै चिफ मिनिस्टार जानो हायामोन। चिफ मिनिस्टार जानो हायामोन। दिनै बेखौनो लानानै प्रमद बर' साराबो दिल्लीयावहाय हाग्रामा सारजों सावरायदोंमोन खोमा। हाग्रामा सारजों सावरायदोंमोन खोमा ज' जानानै बिजेपिखौ होखारनांगौ होननानै। नाथाय दिनैहाय गोबां मानसिफ्रा दैदेनगिरिफ्रा सानफ्रोमबो बिजेपि बेबायदि थांनायखौ जोङो नुनो मोनो। बेबायदिनो कंग्रेस बेफोरबायदियाव थांनायखौ जोङो नुनो मोनो। जोङो जुदि लकाल जोंनि पार्टिफोरखौनो मोनसे स्ट्रं खालामनानै जोङो रायजो खुङोब्ला जोंहा बिनिफ्राय साबसिन बेनिफिट दङ। जोंनि जे मोनजानांगौ दङ बेखौ जोङो दिनै मोनजायाखै। जोंनि जे खाजाखौनो जोङो गुबुननो दिनैहाय राननानै होनांगासिनो दङ। जोङो दिनैहाय नायदो थांनाय बावैसो सिगां जोंनि आसामाव 9,000 फोरोंगिरिफोर सोदों। बेवहाय मात्र 90 जनल' होदों रायजो राजाफोर। बियो अननाय जायाखै। बेनि थाखायनो जोङो बर' हारिनि सुबुंफोरा जोङो साबधान जादो। जोङो खौसे जायोब्ला बड'लेण्डखौ जोङो मोनगोन। मानोना जोंनि इन्डियान कन्स्टिटिउसन आर्टिकेल 4आवनो रोखा रोखा लिरनाय दङ रायजो राजाफोर जेखि गुबुन हारिया बुङा मानो जोङो बेखौ फाजारनाङा। जोङो खौसेथि जानानै जोङो दावगालांब्लानो जोङो मोनगोन रायजो राजाफोर। बेनिखायनो जोङो उननि समावहाय जेबायदि सुबुंनो भट होनांगौ बेबायदि सुबुंनो भट होदो रायजो राजाफ्रा। आं उमुकनो भट होनांगौ बेखौ बुङा। बेनिखायनो रायजो राजाफोर बयबो साबधान जानानै जोङो जेबायदि जोंनि बर' हारिखौ गोजौआव दैखोलांनो नांगौ बेबायदि दैखोलांदो। दिनैहाय प्रमद बर' सारनाबो मोनसे गोरोन्थिया फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ साइनखौ मानो होनानै लाबोनांगौ। बेबायदि बाथ्रानि थाखायनो दिनैहाय बोलो मोननानै एनार्जि बारायदों जानो हागौ। बर' भूमि खुखिया रायजो गठन खिथिया सम्भब नहय बेबायदि बाथ्राखौ बुंदों जानो हागौ। नाथाय बिनिखायनो जोङो सांग्रां जादो। उननि समावहाय जोङो दानो साखाफारा जाखायाब्ला बर' हारिया अलखदाव दङ रायजो राजाफोर। दिनैहाय जोङो मिथिगौ जोंनि बर' हारिखौ मोजां नोजोरजों नाया गादबनानै जाग्रा बेबायदिनो नासयनानै जाग्रा होननानै गोदोनिफ्रायनो। बेनिखायनो जोङो गासै बर' हारिफ्रा गावनि थाइसे थाइनै फैसाजों लुबैनानै गावनि जेन' हारिखौहाय फाननानै जाया। बेनिखायनो गासै साबधान जानो थाखाय नोंथांमोनखौ आंनि जे बड'लेण्ड नांगौ इउटुब चेनेलनिफ्राय खावलायहरबाय। नोंथांमोनहा मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालाम। बेबायदिनो उनावहाय आङो भिडिअ लाबोबाय थानो हानायनि। आरो नोंथांमोनहा मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामाब्लाबो आंहा बेवहाय नांजाया। जे सासे सानै नायनानै नोंथांमोनहा गोजोनब्लायब्ला बेवहायनो आङो जथेस्थ'। एसेनोसै गोजोन्थों।